बयहाबो राजखान्थिक भाबै गेलेनो बे डेम'क्रेटिक हादोराव मोन्थाय दङ। इउ.प.आ देरहागोन। सेकेन्ड टीम थार्ड टीम फैबाबो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, इउ.प.आ देरहाखागोन। जों थियारिखासै। फिजिकेलि मेन्टेलि गासिबो बिथिङावनो थाम टीमखासै। बि.पि.आ थाथाय गैयै जागासिनो। आरो बि.पि.आबो अस्तित्व गैयै जानानै फैगासिनो दङ। सुबुंथिनि खाथिराव इउ.पि.आ हाग्रामाखौ जोबथेसालियाव हराखै। हिउमेनिटी ग्राउन्डआव जोंनि इउ.पि.पि दोलोआ हाग्रामाखौ जेलाव हराखै, बेखौसो बेयो धन्यबाद होनांगोन। फिजिकेलि मेन्टेलि गासिबो बिथिङावनो थाम टीमखासै आरो जोङो सिङावहाय दिनै बेखौ लानानै सावरायदों गसाइगाव जिल्लानि इउ.पि.पि दोलोआ जोंहा माखासे स्ट्रेटेजि दानांगौ दङ। मेन्टेलि फिजिकेलि फिटबाबो जोङो स्ट्रेटेजि दानांगौ थायो, बे स्ट्रेटेजिखौ लानानै दिनै सावरायनाय जादों। बयहाबो राजखान्थिक भाबै गेलेनो बे डेम'क्रेटिक हादोराव मोन्थाय दङ। बि.पि.आबो गेलेथों, सेकेन्ड टीम थार्ड टीम फैबाबो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, इउ.पि.आ देरहाखागोन। बि.जे.पि, जि.एस.पि, ए.जि.पि, इउ.पि.पि दोलोआ जथायै आसामाव सरकार खुंगासिनो दङ आरो बे जथायैनो सिलेक्सन खालामनाय जोंनि गसाइगाव समस्ति आरो तामुलपुर समस्तिखा बेवहाय बि.जे.पि नि कुइसन महरै फैनो हागोन। जौखोन्दोजों रुजुजाया, बियो जों देरहाखागोन, बे सियरखा। माने बेवहाय जौखोन्दोजों रुजुजाया, गुबुनासो जोंजों फेर फाथिनो हानाय अबस्थायावनो गैखाया। कंग्रेसआ फैदों, बि.पि.आ फैदों, बिथांमोना माने गावसोरनि भटार्सआ दिदोमैनो थाबाय थाथों, फैगौनि इलेक्सनाव जोङो थगाय थसिबाबो रायजोफोरखौ जों गेम गेलेनो हानाय बायदि बेबायदि माबाजों दङ। गतिके बि.पि.खौ जे बा कंग्रेसखौ जे अस्तित्वआथ' कंग्रेसआ जोंनि बि.टि.आरआव गैखायानोखा आरो बि.पि.आबो अस्तित्व गैयै जानानै फैगासिनो दङ। मानोना हाग्रामाया गाव जेलाव थांनायनिफ्राय बारग'नो थाखाय माबा माबि बुंलागासिनो दङ। हिउमेनिटी ग्राउन्डआव जोंनि इउ.पि.पि दोलोआ हाग्रामाखौ जेलाव हराखै, बेखौसो बेयो धन्यबाद होनांगोन।